खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी बर'फोरनि थाखाय आरोबाव मोनसे जारिमिनारि आगान बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रंजालि बैसागुनि गोथार बुब्लियाव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरआव गासै सरकारनि फोसावनाय आरो बिथोनफोरा बर' रावजों फोसावजानाय जासिगोन नंगौ रंजालि बैसागुनि गोथार बुब्लियाव बिटिआरआव गासै सरकारि फोसावनाय बिथोन आरो आयेन खान्थिनि थाखाय बर' रावखौ गोनांथार मावख'आरि राव खालामनो जारिमिनारि थिरांथा लादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगां समाव गिबि बैसागु साननिफ्राय बिटिआरआव बर' रावजों सरकारनि जायखिजाया फोसावलायफोरखौ फोसावनो थाखाय खोथा होनाय बायदिनो दिनै बिटिआरआव गासै सरकारनि फोसावनाय आरो बिथोनफोरखौ बर' रावजों फोसावनो थाखाय गनायथि होबाय थारैनो बे बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां आरो बे गोजोनथाव खौरांनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।